मिलेगा और सबसे महंगा चीज है ये वाला Hey guys, welcome back to my channel. Sologober जों न'निफ्राय ओंखारबाय दायो जों थांगासिनो दङ बालिपारा सलोगोबर जोंनि टाउन बालिपारायाव जों थांगासिनो दङ बालिपारायाव जों बेंकआव थांगोन बेंकआव थांनानै जों माखासे शपिं खालामगोन जों ब्लग खालामलांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था जों सासे लोगो नेगासिनो दं दाबो हाया साला लिजि पारसन दाबो मोनफैया साला आयौ मा जागोन सयथिनोबो ओइ मासि गोबाव साला मा खालामनो बुंलाय मानो थांनो नोंसो मानो थांनो गैलालै नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो So guys, जोङो बालिपारा टाउन मोनसिगोन दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो $68,000 70 68 70 80 ओंखारफैबाय बेनिफ्राय दायो बेलेग बेयाव थांनांगौलै बेयाव बारा फैसा गैयानो बल माबायाव थांनांगौ दायो सेन्ट्रेल बेंकआव जोङो दायो बालिपारा टाउननिफ्राय साहा 5 किल'मिटार दावखोनानै सारिदुवार होननायाव हाथाय मोनसे जायो बेयाव जोङो बाजार खालामनो जोङो फैबाय दाला लागे दाला डाঙरे लागे একদম কিবা দেখুন তো একদম বুড়া বাহর একটু সবই না লাগে গপস স্যার একদম বুড়া বাহর কোন মান গপস আছে তো স্যার এটা লাগবে দুটো না এটা আর কিছুমান বজারটো করে আহিম রইতে সামদে কেটছি আছে হ্যাঁ ডাঙর না হরু তুই মাবানিস মাটি বিলে এইটো কিমান খুৰা কোনটো এইটো কি কয় ৰুটি বনোৱা বস্তুটো কোনটো লাগে আগাটো এই পাথৰটো পাথৰটো 450 আৰু এই প্লাইবোৰ্ডটো 250 টাকা কিমান মানে 130 হ্যাঁ 130 जाति देखिए माल देख लीजिए मोटा माल है नो गरम कपूर है मछली सस्ता दाम में मिलता है ये लाई खासा सस्ता दाम में मिलता है ये प्याज सस्ता दाम में मिलता है ये देखो सस्ता दाम में मिलता है एप्पल भी मिलेगा आपको और ये क्या मिलेगा और इधर बहुत कुछ सामान है और इसको भी मिलेगा और सबसे महंगा चीज है ये वाला
Hey guys, welcome back to my channel. So guys, दिनैयो अपेन मार्केटाव बाजार खालामनो थांदोंमोन मा जाखो बाजार खालामनो थांनाया जोंहा मबाइला बेटारि गैयामोन ना बाजार खालामनायखौ बुस्थुफोरखौनो थिखांजोबनो हायासै दा न'आव हायनानैसो चार्ज होनानैसो एसे नोंथांमोननि देखायनो होननानै मा लाबोखो स' नायलांदो नोंथांमोना स' गाइस नैबेखौ बायबाय बियो मामोनलाय मामोन बियो बेडशीट बिखौ लाबाय बियो बेसेबां लानायमोनलाय 300 लाबाय ना लाबाय नाया बेसेबांनिमोनलाय 150 नाया 150 नि मैगं थाइगं लाबोबाय नै बेफोर बुस्थुखौ एखे बायो फाग्ला लासिंसिंनो बायबाय बेखौबो 100 लाबाय आरो बेनिफ्राय नै बेखौ बायबाय No. आच्छा ना आपेलबो लाबोबाय ग्रेप्सबो लाबोबाय बेयाव सिंग्रा दङ ओमफ्राय बेखौ दाखालि लाबोखानाय ना बे मा दंमोनलायो Tusok. हा Tusok. होद फाग्ला दानो खोन्थाथ'ना बार' क्या है इधर क्या है ये मेरा है दे ये मेरा है đừng đi nữa mà hả rồi vào 20 kg biya 20 kg uzunni 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 ओरे बाबा इतना सारा पैसा कहाँ से मिला है यार यूट्यूब से मिला है क्या ना रे बाबा ना यूट्यूब से नहीं मिला रे भाई So finally guys it's time to take dinner so मछली लेके आया था ना मछली ये वाला ये रहा मछली उसको खाएगा आराम से खाने के बाद आराम से सो जाएगा गरीब आदमी है यार ऐसा बैठ के खाता है गुड नाइट